लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव आरोबाव बरायहरबाय। बैसागो बोथोरनि गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननो खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। हेलौ लोगोफोर, नै दिनै बैसागोनि 1 तारिखआव देलायबाय गानफब जोमफब ओमफ्राय एसे फट' लानो होननानै थांनो ओंखारदों आरो ना। फैलाय मोनफैबाय इसोरबो। बैयाव फट' थिखांनो थांदों जों बैयाव। सान्दुं गोसाथार लोगोफोर, ओमफ्राय मालायफोरा DSLR जों फट' थिखांजायो, जोंहा गैया। ओमफ्राय मबाइलजोंनो थिखांजानोसै आरोना जोंबो बैसागोनि नामाव। ओमफ्राय ओरैनो फंबायमोनबो दं, बिसोरबो। मालाबा बिबार बारलायबाय जामा। Deh, gandung gosla berat. Hai guys, welcome to the Pre mosaग्राफोरा इनो जाखांलायबाय नामा? दे जानाव मोसाग्रो खेबसे भिडिअ खालामनांगौ गथ'फोरखौ। थेलानि भारा होनांगोन दे आरो बक्सनिबो भारा मोनो। इउटुब ना माथो गाज्रि जाबाय तु बायना हरनांगोन दे। मोसाग्रो दानाव मोसाखैयो जोंहानि सिखिरि मानैया इनो तरजों देहाय जासे तो तुकु बारदै सिख्लानो ओइ तुकु तुकु नाहरखै जा hongleya tolot butaya नेने ma दे बैसागो नै दे बैसागुन sona istela bapak सफैलायबाय दाखालि सल' खननाया माबायदिमोन नोंना
đau khưu hoa bữa cắp hủy lại bài nhà lấy con sẽ đập mua nào thì nó mà lấy bwisagu bữa trưa đã sụp hủy lại bài nè chú cơ chú cơ mới sao để chú cơ mới sao thằng yêu Aku berdua supi lai bai. Đau khưu hoa gấp quy lại bai. Aku berdua supi lai bai. Sao xem mà ơi. Tụi cô. đi bơ có xong Tụi cô. có xong em mình sắp Dạ dạ. Saya người saya. Ăn saya, ăn saya. Ăn saya nó. Ở đi. Không. cầm đừng seneng đi Ui. ini tuh bawa Chào đi. Chào bạn xả láng rồi. Rồi,